दिनै जोंहा फिथा बानायनो फिथा देगासिनो ओमफ्राय बे फिथा बानायनायखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामनो नागिरदोंथ' दा बिदिब्ला भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। सेरसेयाव बेसेबां लागोन नोंलाय? फैसा लाया सरकारिसो। मैया फिथा देबाय थादो। एनदाबदो थावनि बानायनो नागिरदों। इधर सिस्टर इन लॉ दे रहा है दे रहा है फिथा देता क्या पता पिठा इमान हिंदी वाला नोङो क्या पिठा बनाने वाले हो तो बोलो अच्छे से बोलो। एनथाब और थावनी है। थावनी कैसा बनाते हैं? थावनी ऐसा बनाते हैं। ओके ये मेरा भाभी जी। ठीक है जरूरत नहीं। क्यों जरूरत नहीं है? सालिबाय दे नै मैया फिथा सालिबाय। देगासिनो नै मोनालायबाय दिना बोथोराबो जा मोजां खामोन आरोखि ना थान्दा दिनै जोंनि बाजैया अग्रं गानजोबदोसो नै जों सानै। अग्रं नङा बस्थासो। माया साथिन नायदो जा बिबार लायाखै फिथा देगासिनो। बुट भाजा कुनि कुनि खाबो ओइ बेटा खाबिना नाय दा बानायगासिनो जा सिस्टार इन ल' आखाइ सुला नोङो सुवाबासिनो जागोन। आं बिराद गोथाव मोनो बुट भाजा नोंथांमोनहा गोथाव मोनो ना मोना? इजे इले गोथां होदो नामा दे? आं गोथांखौ मोजां मोनालै खिन्थु। दुगैखांबाय आङो दुगैखांनानै ओमफ्राय दा नै बुट भाजा जानो नागिरदों। बुट भाजा इधर भाभी जी गोथाव मोनो ना मोना बुट भाजाखौ? आं जों मोजां मोनो। आंबो गोथाव मोनो। बिराद गोथाव मोनो। जायाखै जाया नोंथाङा? जायदा आं मोनसे लाबो। पेकेट थिकेयाव ओमफ्राय लाबो जोंबो जि गोथाव। सोर मोजां मोनो खोन्थाहरसाय अननानै बुट भाजाखौ। आंनि फेभारेट मोनाबाय बिराद नुला। आं एन्थाब फिथाखौ जानो गोथाव मोनाब्लाबो ओरैबायदि इन्टारेस्ट नाङोना बानायनो माने आं एकदम बानायबाय थानो लुबैयो बे बेसादखौ। आं बिराद मोजां मोनखायो आरोखि ना बानायनो। नोंथांमोना सोरबाफोर मोजां मोनोब्ला अननानै खिन्थाहरसाय सोर मोजां मोनो बानायनो।
जाती